नोंथांमोननिसिम मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैदों। आंनि बे गोदान भिडिअआनो जादों बुहुमनि ग्रहनि जाथाय नासा बैज्ञानिकफोरनिफ्राय मोनसे नटिस होदों टुइटाराव। आं बेखौनो बुंनो सानो बे आंनि सोरां लामानि जानानै नोंथांमोननो मिथिहोनाया मोजां जागोन होननानै आं बेखौनो दा भिडिअ खालामनाय जाबाय। नोंथांमोना नायलांजोबगोन होननानै आं आसा खालामो। आं माखासे मिथिनो गोनांखौ आं माखासे बर'नि माखासे दानस्लायना आङो लिरना लादों। बेखौ नोंथांमोननो बिसोरनि नटिस होनाया टुइटाराव नटिस होनाया सानबासो जाबाय। बे अन्थाइआ हिमालय हाजोनिबो देरसिन जागोन होनना हिमालय हाजोजों समान जागोन होनना बुंदों। बै समनिफ्रायनो थाखानाय जेनेबा बे अन्थाइआ दासिमहालागै देरबाय होनदों आरो बै समनिफ्राय थाखानाय समखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। 1998निफ्रायनो बे अन्थाइआ दंगासिनो दं होनदों आरो बिनि गिदिरा 3.9 मिलियनसो गिदिर जागोन होनना बुंदों। आरो बेयो जोंनि बुहुमनिफ्राय जानगार थानाया माने जोंनिफ्राय बुहुमनिफ्राय बेसेबां गोजानाव दं बेखौबो खिन्थादों बिसोरो। बिनि गोजाना जादों 6.2 मिलियन किल'मिटारनि जोंनि बुहुमखौ लाना माने जोंनि बुहुमनिफ्राय बेसेबां गोजानसिमाव बे दङ आरो। दा ओमफ्राय बिसोर बुंनाय मथे एप्रिलनि 29 थारिखआव बेयो माने बुहुमजों सौग्रावनो हागौ होनना बुंदों आरोना। माने इसोरबो गेरेन्टि होआखै, माने सौग्रावथारगोनबो बुङाखै, सौग्रावथाराबो होनाखै, माने जानो हागौ होननानै माने सद्म' माने नटिस होनानै दोनदों। बैज्ञानिकफोराबो दा टेनसन जानानै दं होनदों आरोना। दा बिसोरो सानस'नो हायाखै होनना बुंदों। आरो बे अन्थाइआ बयनिख्रुइबो देरसिन होननानै बुंदों आरोना बिसोर बैज्ञानिकफोर नायनाय मथे आरोना। बेखौनो आं नोंथांमोननो मिथिहोबाय। नोंथांमोना बिनिफ्राय फारसे बुंनो थाङोब्ला आरो कर'ना भाइरासनिबो प्रब्लेम दा आरो जोंनि बुहुमनि गेजेराव आरो बेफोरबायदि जाथाय जानो नागिरदों। गोदोनि समावबो डाइनासर थानाय समावबो बेफोरबायदि अन्थाइ गोलैना डाइनासरनि जुगा जोबदोंमोन। दा जोंनि समाव बेफोरबायदि जागोन नामा होननानै मोनसे खोथा होदों। माने जानो हागौ नामा खैफोद, बेखौ माने गिनाय लाबोदों दा बैज्ञानिकफ्रा। नटिस होनाय दङ, नोंथांमोननो आङो डिसक्रिपसनाव होगोन, टुइटारनि डिसक्रिपसनबो होगोन आरो मोनसे आरो हिन्दी नटिसबो हिन्दी निउसावबो आगारनाय दं, बेखौबो आं लिंकखौ होगोन। नोंथांमोना माने मिथिथारनो लुगैदोंबा बैज्ञानिकफोरनि नटिस टुइटाराव होनाय, नोंथांमोना बे टुइटारनि माबायाव लिंकआव थांनानै फरायना नायहैनो हागोन आरो हिन्दी निउसावबो होदों, नोंथांमोना नायनो हागोन। आं मोनसे सुलु लानासो मोजाङै भिडिअखौ बानायनाय जादों, ओरैनो जानला मोनला बानायाखै। मिथिथों होननानै आरो जोंनि बर'नि गेजेराव मिथिनाबो जों सिरि सिरि थायो, जों मिथिहोनाया मोजां जागोन साननासो आं नोंथांमोननो खिन्थाबाय। आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ फोथायाब्ला नोंथांमोना टुइटार आरो नैबे निउसाव थांनानै नायबानो जाबाय आरोना। मा खालामनो, बुहुमाबो बोरायबाय, संसाराबो खोलो जुग हाबबाय, जुगानो सोलायनो हमगासिनो। सोरनि सायाव सोर मा खाफाल आरो बबे साइडआव सौग्रावगोन बबे साइडआव सौग्रा बेखौ खिन्थानाय जायाखै। जेब्ला खाथि बे एप्रिल मासआ सौफैयो आरो नटिस मोनगोन खोमा, बेनि उनाव आं नोंथांमोननो खिन्थानाय जागोन। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननो आं दोनथ'नाय जासिगोन। आरो र' नोंथांमोन आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनायखौ दाबाव। अरायबो नोंथांमोननिसिम आङो बे आंनि बे सोरां लामा चेनेलजों नोंथांमोननो आं बिदिनो नोंथांमोननि मिथिस' हायैखौ आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाना फैगोन आरो नोंथांमोना साबस्क्राइब आरो बेल आइकन दाबानायजों आंनि गोदान भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय आं बेखौ नोंथांमोननो फोरमाय। जय बर' हारिनि, गोजोन्थों।